Apa? Temennya. नैबे गेटजों हाबलाङोब्ला माखासे डेक'रेसनफोरखौहाय नुनो हाबावो। दा हाबलांनायसै नोंथांमोना फारि फारि नायलांनो हागोन। बेवहाय गोदोनि न'फोरखौ एसे लुनानै दोननाय जादों। गोदो माबायदिमोन दिन्थिदों आरो फारि फारि बे सानथालिफोरनि न' बिसोरो माबायदि लुयो नायदों। सानथालिफोरनिया माबायदि जायो, ओरैबायदि मोजां स्टाइल लुजाखायो दा। बे बानायगासिनो दं बैसांनि न'। बे सानथालिफोरनि न' ओंखाम संग्रा।